बेबायदिनो दोबाय था दैखौ मोनहां मोनहां जाबाय मैदेर फैयोना फैया बिथिंलाय फैयो आयै डाइरेक्ट हरदोल' बालथिंसो दाइनो हरदो दे मोसौ अमाथ' थांजोबा दैयावनो मानसिना मानसिल' आखायनो होनो आङो हरावनो मानसि सुदाय गोजावलांबाबो थिग जाबाय बिदि नङा Hello everyone, welcome back to my Son of Woodland YouTube channel. So friends, today is the 15th August and we all know the Independence Day. Mane Bharat Sadin Sandini hai. So happy Independence Day to all the Indians. Dini hai munsi arabo birat man angni takai special day. It's 15 August. Angni birthday dini hai. Birat gabang borai bai ara. Dini bosorse borai sin bawai. Mbai jeng dini hai munsi jaygaयाव थांगासिनो दङ. सिसुबारि होनना बुङो जायगाखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दा नोंथांमोना दाख्लिनि आंनि बे प्रिभियास ब्लगाव नुदों जोङो शिबसागराव थांनानै मोनसे दैबानाजों लोमजानाय आसामावहाय बेयाव जोङो माखासे ओरैनो रिलिफ डनेसन जों हैदों थिग बिदिनो नैबेहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो बेबायदि जानानै दङ बे सिसुबारि होननाय जायगायावहाय बेहाय जों दिनै थांगासिनो दङ जोङो दा रानिजरा होननाय जायगायाव फैबाय सिसुबारि बेनिफ्राय एसे 2-3 किल'मिटारसो दंबावो आरो दा जायगाया नैबेनो बेहाय मोनसे गेट दङ बेहाय जोंनि क्लाबल' नङा नट अनलि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब स' दाखालिनि बायदि जेरैहाय जोङो आब्रानि जानानै थांदोंमोन दिनैबो जोङो आब्रानि जानानैनो थांगोन 9टा क्लाब दङ जों 9टा क्लाबजों ज' लोगो नांनानै जा एसे एनै हायो जों जोंनि हानायनिफ्रायहाय हैनो होननानै ओंखारदों जों मिन्थिनायावहाय बिथांमोना बिराद खस्थ' मोननानै दङनो दैबानाजों जायफ्रानाखि सिलिंखार खालामजानानैहाय रिलिफ थानानै दङ गोबां न' बां बिसोरनि हा गासैबो थांजोबबाय जों मोनथिदों दा ग्राउन्डआव थानानैहाय बिसोरजों रायज्लायनाय बायदि जाया जों दाबो थाङाखै जोंनि शिबमा दाख्लि फैबाय खेबसे खबर लाफैबाय जोंथ' मानसि हिसाबैहाय बिसोरनि नांगौखिनिखौ जों होजोबनो हाया थेवबो जोङो जा हायो एसे एनै सहाय होलायनो होननानै जों ओंखारदों जों दा थांनानैहाय बिसोरजों दुखु सुखु रायलायनानै नोंथांमोननो एसे मोनथिहोगोन आरो सोरबाफोर जुदि गोसो जानायफोर दङब्ला हेल्प खालामनो हागोन आरो बिसोरखौहाय जों थांगासिनो थानि नोंथांमोनखौबो लांफागासिनो दङ नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे चलो दा बेटा दा जों दा सफैबाय लोगोफोरनि जायगायाथ' बिराद बोरैबा नुलायलाङो मैदेरबारिनो मैदेरथ' ओंखारथारगोन हौवा दै हाग्राबारि हाग्रा गोथौसो दोनखादों नै जों सफैबाय लोगोफोरनि जों एसे हाबलांनो सिङावहाय बेबायदि न' फिसा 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 लुनानै थानानै दङ नै एकदम हाग्रा बारिथार बिराद गोथौ हाग्रा सोजोबखाबाय नामा सोजोबबाय सोजोबबाय औ ओमफ्राय बेखौ मिथिया मोनसे इयाव सोजोबबाय जोङो थाव दालि माइरं साराय ओइ थौआलाय थौआ सिङाव दं सिङाव थौ सोखाबाय थोरसिया मोनबो ओरैहाय खदाल गंसे जों स्पटआवनो सफैबाय बेखौ जों बिसोरनो हेन्ड अभार खालामसिगोन 14 फेमिलि दा 14 फेमिलि नोंसोर दाखालि फैजोबखादोंमोन फट' जाहैबाय अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएसननिफ्राय थारमाने जों सालायग्रा आरो प्लाट होनोबा जों आफारासिमावसो खोनायो शिबसागर जरहाट बयबो थाङाखै होनबा जोंनि चिफफोराबो थांदों जोंबो थांदों दा ओंखायनो उनावसो जों फैफिननायावसो खोनाबायखि जोंनि लकेल जायगायावनो बिदि हा खुरखा जानानै खारनांनाय मानसिफोर दङ दा जों ओरैबायदि दुखु मोनदों लामायाव ओमफ्राय जोंना नैबे बिथां मनज बियो चिफ माबानि गल्डेन लेंगुरनि बिथाङा होनदों आरो सिसुबारि मोनसे गामि दङ माने गामि खुरखा जाजोबनाय गामियैनो खारनांनाय ओमफ्राय हाग्रा बारियावसो दा बिसोरनो गभमेन्टआ हा बिगासे होनानै बिगासे ना हाग्रामा सारानो होखादों दा दा जोंनि साराबो होखादों नालाय दा ओंखायनो बिथाङा होननायखाय लिंबोनायखाय जोंबो होमबालाय जोंनि जायगायावनो बाथौ होननानै जोङो 9टा क्लाब ज' जानानै फैदों आरो बेहाय जों अल बड'लेण्ड राइडार एस'सिएसन होननानै बुङो ओमफ्राय दा जोङो होफैनाया एथ'राबखिनि जों होफैनो हायाखैबाबो खलाथ' बिराद गोनांथि दैनि बिराद गोनांथि जायो हाग्राफ्राव थायोबा ओमफ्राय जोङो खदालबो लाबोदों मानो होनबा नोंसोर
गोदान रायजो जानाय समाव खदालनि बिराद गोनांथि जोंथ' मावनानैसो जाग्रा मानसि नङा होमबा जोंनि ट्राइबेल सुबुंफ्रा बा आसामनि सुबुंफ्रानो बा नर्थ इस्टनि सुबुंफ्रानो जों बयबो हाजोंसो नाथा दं हाजोंसो जोङो रिलेसन दं दा जोङो मावनानै जाग्राखाय जोङो खदाल लाबोदों ओमफ्राय दैनि थाखाय जोङो खल लाबोदों ओमफ्राय माइरं लाबोदों ओमफ्राय जोङो थाव माबा दालि दं दो दङ माने गोदान रायजो जानायाव मा खिनि नांगौ एथ'राव हायाबाबो एसे एसे ओंखायनो नोंसोरबो गाज्रि मोननो नाङा जों जिखिनि होफैदों ओमफ्राय दा आं नंखायनो जोंनि माबानिफ्राय खावलायनोसै गल्डेन लेंगुरनि चिफखौ सुंद' बिबुंथि लानो थाखाय आंथ' दाख्लै फैखांबाय जेन'बा नायफैबाय नोंसोरखौहाय नुफैबाय बयबो होनदों नालाय जे ओरै जायगायाव जेनेबा सिसुबारि होननाय जायगायावहाय माबा हा खुरखा जादों दैजों खुरखानानै लांजाजोब्बाय बिगासे हा होदों सरकारा दा बेखायनो दाख्लै नायनो फैदोंमोन आं ओमफ्राय नोंसोरखौ लोगो मोनबाय रायज्लायबाय दा नोंसोरो बुंदोंमोन दंखल दै एसे उसुबिदा जानानै दंनायखाय जों दा दंखल दैखौ होलांसै ओमफ्राय लोगोसे बिदिनो जोङो जे हायो माइरं एसे माइरं ओमफ्राय बे थौ साराय खदाल बेफोरखौनो माबा फैबाय आरो नोंसोरनो होफैबाय दा जों थोजासेबो नोंसोरनो होनो हायाखिसै बेनि थाखाय जोंबो दुखु दा आङो बेखौनो खावलायगोन जोंनि माखासे माबाफोरखौबो रायजो राजाफोरखौहाय जे अननानै माने नोंसोरखौहाय जे फैनानै एसे गावबागाव एसे हेफाजाब होफैनो थाखाय बिसोर रायजोफोरखौ खावलायगोन जों दा जेसेबां हायो आरो दा जोंनियावबो जोंनि हारिफ्रावबो जेन'बा रायजो राजाफ्रा एसे अनसुला मानसिफोरबो दङ दा जोंखौ होफैनाय नुयोब्ला नुनानै सोरबाया मिथियाखै खिन्थु दा जोंखौ होफैनाय नुनानै बिसोरबो गोसोआव गाबखांनानै फैगोन जे नोंसोरखौ नायफैगोन नोंसोरो जेनेबा जोंबो खिन्थाना होनोसै नोंसोरखौहाय जे ओरै अबस्थायाव दङ ओरैबायदि बिपदआव दङ दिनै न' गंसे मोजां गैया इसिं मोनसे लुनो हायाखै बेफोरखौ जोङो रायथिना होगोन लिडारखौ लोगो हमगोन जेनेबा समाज सिबियारिफोरखौ लोगो हमगोन नोंसोरखौ बेवहाय नायफैनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन आरो जेबो सिन्था खालामनाङा नोंसोरो गोरोबनानै एसे मोजां थादो दाथ' खस्थ'आथ' जथेस्थ' जाखासिगोन नोंसोरो दा गरमाव गरम अखायाव बांखायाव बिफां लाइफांबो गैला दा माथो होनबावनो जायखिया बेखिनिखौनो बुंबाय आङो दा जों जिखिनि एसे एनै लाबोनो हाबाय बेखौनो आजावदो आरो नोंसोरो गोसो गोरबोयै सारमोननिफ्रायबो थोजासे मोजाङै थाबाय सार दाख्लैबोथ' बे स्कुल गंनै सायाव बिराद खस्थ' मोन्दोंमोन दिनै सारमोना फैबाय बिराद गोजोननाय थाबाय आरो रोजा रोजा सारखौ थाबाय लाबोदों खस्थ' लाबोना फैदों जानाय लोंनाय सारमोना थोजासे हामबाय होबाय सारमोन जोंनाबो माने बिदि फान गैया नालाय जोंबो गावबागाव थाइसे थाइनै खांलायलायनायसो बिदिनो बबेबा माबा जायोब्लाथाय जों फैयो आरो जों हास्लाबाबा सोरनावबा बिदिनो बिबायो जोङो माने बियो ओरै जादों होननानै दैबानानैनो ओरै प्रब्लेमाव गोलैदों होननानै बियो आरो जोंबो दस्रानावहाय दा बिदिनो बिनानै दा खांलायलायनानै जों बिदिनो जिखिनि हायो नोंसोरनो होफैबाय आरो गोसोआलाय दंमोन जों दाख्लै नुलांनाय हिसाबै आंबो माने थिंफोरखौ होबोनो हायोबाथ' मोजांमोन दा जोंनावबो बेबायदि रोखोम फान गैया नालाय फैसा गैया दा जोङो बेखौ नोंसोर साननाय बायदि जों होनो हायाखिसै दा सोरबाफोरा नुस'नोब्ला बेखौनो जोंबो खावलायगोन जे फैनानै नोंथांमोनखौ हेफाजाब होफैनो थाखाय जों जथेस्थ' खावलायगोन आरो मानसिफोरखौहाय जानाखि बेब'स्था खालामनानै नोंथांमोना जा एसे एनै हायो बेखौ जों मा राहा लामा लानानै नोंथांमोननिसिम सफैनो हाखो बिनि बागै जोंनि सिगांनि बुंथिगिरि बिथांमोनानो मोजाङै बुंथिना होखाबाय आं बेखौ माने रिपिट खालामला बुंनो गोनांथ' एसेग्राब माने इम्परटेन्ट गैला माने खोथाया जाहैबाय नोंथांमोननि अबस्थाखौ नोंथांमोना जेनाखि जाथाय माने जाथायखौ मोगा मोगि जानो गोनां जाबाय बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोनदोंमोन दा बेखायनो जोंनि एस'सियेसननिफ्राय माने जानाखि एसे एनै हेफाजाब होनो हायो माने बेखौनो जों सिन्था खालामलायनानै बे माने थिरांथाखौ लानाय जादोंमोन दा बे मानसिफ्रा समाजाव सानो जानो हागौ जे मटर साइकेल सालायग्रा क्लाबफ्रा माने खालि मटर साइकेल सालायनानै ओरै गिदिंलाबाय थायो बेफोरबायदि सानो जानो हागौ नंगौ जेनेबा सोरबा उन्दै गथ'फोर जायफ्रा सालायजेननाय बेफोरो बिदि जानोबो हागौ दा जोंबो मोनसे समाव हयथ' बेबायदिमोन खिन्थु दा जोंहा
माने मोनसे स्टेजाव फैनाय लोगो लोगो बे मोनसे आगान समाजाव मोनसे गोरों गोरा जानानै माने गावबा गाव आथिङाव गसंनो हानाय जानानै समाजनि मोजांनि थाखाय सिन्था खालामनो हाग्रा सुबुंफोर जानाय लोगो लोगो जोंहा जेनेबा बे मटर साइकेल सालायनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बेरायनो मोजां मोननाया बे जोंहा बयनाबो दंखायो खिन्थु बेजों लोगोसे सबसे गोनांथि बाथ्राया जाहैबाय समाजाव जुदि जोंनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब होनो हाथावथाव माबा मोनसे जाथाय जायोबा समाज सिबिनायनि जों अबेबाफोर फिसाबाबो गिदिरबाबो जों खाबु मोनोबा जों बे समाज सिबिनाय हाबाफारिखौ लानो थाखाय माने जों माने थांखि लाना दोनो दा आं बेखौ गुवारै बुंबावनो थांला माने जानाखि हायो जों एसे एनै होफैबाय आरो होबावनो हायोमोनब्ला जोंनि थाखाय जोबोद माने गोजोननाय जागौमोन बा नोंथांमोननि थाखायबो गोजोननायनि बाथ्रा जागौमोन बे जानाय बाथ्रायाथ' जाबाय दुखुनि बाथ्रा खिन्थु जों बिनि गेजेरजोंबाबो जों जोंनि संसार जानायाव माने जानाखि खामानि मावनो हायो बेखौ मावनानै जों आवगायलांबाय थानो हानांगोन बेखिनि गासिखौबो माने हामबाय होनानै आंनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिबावनानै आं बेयावनो दोनथ'बाय जों खोन्थानानै होगोन आरो जोंना नैबे सानाव बड'लेण्ड दं फंबाय बेथ' ब्लगार नालाय बे ब्लगनि थ्रुयैनो जेनेबा खोन्थाना होगोन मानसिफोरनो जाहाथे नोंसोरखौ सोरबाफोरबो नायफैथों जोंखौ नुनानै हेफाजाब होफैथों मानो होनबा जों एथ' गोजानाव शिबसागर जरहाटआवल' थांनानै लाब गैया जोंनि जायगायावनो दं ना दैबानाजों खुरखा जानानै गामि सुद्दाय थांनानै न' थ' सुद्दाय थांनानै गोदान रायजो जानाय नोंसोरथ' दा गोदान रायजो जानायसो जाहैबाय जेबो गैया नोंसिनाव दा ना न' दं ना मा दं त्रिपालावसो थालाबायनाय दा बेफोरखौ नायनानै सोरबा सासेयाबो फैथों आरो दा बेखौनो जोङो आंनि बिबुंथिखौ लानानै आरो जोंनिफ्राय अल बड'लेण्ड राइडार एस'सियेसननिफ्राय नोंथांमोननिसिम जों खुलुमनायखौ जासिहरो जाहाथे नोंसोर एथ' दुखुआव थादोंबाबो एथ'ग्राब दुखु थाबाय थानो नाङा मानो होनबा मेन्टेल हेल्थआ बिराद इम्परटेन्ट जोंनि खर' साननाय हनायफ्रा साफा जानांगौ पजिटिभ सानबाय थानांगौ दुखुआव दुखु थाबाय थानो नाङा ओंखायनो गथ'फोर दङबा खाथिफ्राव स्कुल दंबा थांहोबाय था नङाबा गथ'फ्राबो गाज्रि जालाङो हाग्रा ओनसोल थांबाय हाग्रा बारि थांगोन दाउ गावहैगोन माबा बाथुल गावहैगोन फरायनाय जाला बाहायनो थालांसै ड्रप आउट जालांसै दा जोंनि जायगायाव बिराद स्कुल ड्रप आउट जायो आजिखालि गथ'फ्रा ओंखायनो नोंथांमोनाव आं गथ'फोरखौनो नुवाखै दङबा खाथि खाला स्कुलफ्राव फाथायहरबानो जाबाय दायथ' लादो नोंथांमोनहा औ बयखौबो थांहोथार आरो जबरदस्ति थांहोथार मानो होनबा फरायनाया बिराद इम्परटेन्ट आजिखालि फरायनाय नङाबानो जेरावबो सावसिनो हाया फरायनाय नोंनि रोंगौथिखौथ' रावबो सेना लानो हायाना दा नंखायनो नोंथांमोनहाबो नोंसिनि गथ' गथायफोरखौ नाय ओमफ्राय नोंसोरबो मोजाङै था खुसियै था मिलायलायनानै था ओमफ्राय बेनोसै एसेनोसै खुलुमबाय औ डाइरेक्ट हरदोल' बाल्थिं सुजायनो हरदो दे बाल्थिं सुजायनो हरदोल' सोरबा नाजावफैग्रोदो दे ओरैनो मान गैया जाखो दालियालाय थोआखिसै नामा हा गावसोर दोनबोबाय नामा रा ओमफ्राय नालाय हा इलाय आं मा थादों सानो दे जाबाय दे दालि गैया साराय मोननै दे होमबालाय दा सोलायलायदो दा सोलायलायबानो जाबाय दे दालि दं होमबा उनावबा दालि लादो बावलायलांबाय गोलैनो दे खदाल लावनाय बोरैबा लाबोलाबाय खदाला एसे हेल्प होदो आदामोन दे आजावदो हरबानो जाबाय दे माइरं ना खेबसेनो जमा हरबाय माइरंखौ गावसोर रानना दोनसै औ बेबायदिनो दोबाय था दैखौ मोनहां जाबाय
जोङो दा बेहाय दंखलखौबो दोना होलांगोन बेनि दोनाय एबा गासिबो मा होनो नांगौफोर बुस्थु बेखौ जोंनो लाबोजोबखाबाय ओमफ्राय दा दिनै दोननो हागोन ना बिराद मा होनो खस्थ' दङ हानाय नङा बिसोरो सानसे दोनब्लाबो हासो दिनैहाय थारमाने अन्थाइया डेन्जारखा जाहैदों আজি পাৰিব না নাই এটা হা নাপাৰিব আজি দুটা অলপ সোনকালে কৰি দিবি কালি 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 দুটা কমপ্লিট কৰি দিবা পানীৰ প্ৰব্লেম হৈ আছে কালি ক্লিয়াৰ হ'ব এটা না দুটা দুটাই দুটা আচ্ছা মানুহ লাগিব अन्थाइ गैयाब्लाथ' हायो ओमफ्राय बुस्थुआ दा अन्थाइयावनो अन्थाइखौ देफ्रावजोबना दंखायो बिसोर दा खिन्थु सिङाव बारा अन्थाइ मोना सिङावहाय सायावल' बिराद नै दिन्थि हाबबाय नै हाबदों हाबदों दैयावनो थांबाय नै दैयानो थाया आंसो बांसिन दोदों नोंसिनिफ्राय अन्थाइयाव नांखाबाय नाय फुटबल फानि हादोंलै जोबायबो नागिरा गथ' एसेल'सै जों न'आवनो दङ नै बिसोरजोंनो एकदमबारे बोरैबा मोनलायलां गोजौफ्रा मैदेर फैयोना फैया बिथिंलाय फैयो आयै बहाय डिस्टार्ब खालामफैया नोंसोरखौहाय ए थोस बे खदालाखौ दामथ'दो थथ' थरसा टर्चबो लाबोखादों जों ओंखायनो मैदेर होनो नोंसोरखौ दे दे दाख्लै सलारना जों र' माबाफोरखौ एसे बुं रायज्लायबावनो जों ओरै ओरैहाय नोंसिनि थाखायनो जों एकदम मावगोन माने सोरखौबा फैबा दा बुंहैनोसै जोङो जे बिराद माबा दं होननानै नैबे इथिंबो जोंबाय ओमफ्राय ओरै बोथारबाथाय नैबे जोंबाय न' सिङावहाय उन्दुनायफ्रावहाय मोजां जागोन आरो ओंखाम जानायाव ना दा जों नैजों एसे सार्ज होबा खिन्थु सार्जासो गाफायलाबायफैयाखै दा न'फ्रावबो ना गाफायलाबायफैदोंबो गाफायाखैनो बे सलाराव सोरनाबा सार्ज होनानै लादो ज' अनलायलायनानै दे होनानै सार्जजोंसो होनांगोन न'आथ' नोंसिनो बानायजोबनायनि गावबागाव गावबागाव बानायजोबनायनि गासिबो बिदिनो गालगाब गुलगाब खालामनानै खस्थ' मस्थ'यैनो थाथ'लायदो ओरैनो फाला फाला मावलायबाय औ ओंखामा बनजों संनानै जानांगौ जाहैबाय बिदिनो अनलायनानै थादो ओरैहाय बबेसिमथो बै हाग्रा एवथानायसिम नामा ओमफ्राय नोंसिनो बबे हाखौ होदों होनदों दा गभर्नमेन्ट होनाया बेखौहायनो अ ओरैहाय माबा बाउन्डारि थुनायफोर दं नामा बोरैबा बाउन्डारि थुनाय माने बैयाव लामा बानायना होखाबाय बोरै बानाय मोना औ थिगैनो दङ औ नोंसोर सानबेसे जाजोबखो बेहाय थानाया मास मोनसे माबाय नामा गासै फैनानैखाय दा 1 मास फैबाय 1 माससो बेहायनो स्कुलावहाय मास मोनसे थाबाय स्कुलाव स्कुलाव थाग्रोदोंमोन जेब्लानाखि 1 थारिख आगस्ट 1 थारिखनिफ्राय फैथाफैनांगौ स्कुल खुलिनाय लोगो लोगो ओरै थाफैनांबाय नोंसोरो हाखु दाखु मावनांबाय न'फ्राथ' अखाजों अखा थाफैनांबाय उफाय गैया हाग्रायाबो बे एमसारानो सानसे जिबि हरनानैहाय फला फुदों आरो जेमसारा फला फुनानैहाय खौनो हाखु दाखुनि सालिया खुरलाबायनानै थाखुफैबाय एडजास्ट खालामथ'नांनायसै माथो उफायबाव ना गायग्रा हाथ' दंजोबोमोन सार गायजोबनायमोन माइफोर नोंसोरो बिदिनो 10 बिगा दा बे थांजोबखाबाय माइ गायनायाबो थांजोबबाय सार दैयानो सुखाजोबखाबाय न' बां सेस बागानफोरबोथ' थानायमोन गय बागान दंजोबोमोन जेनेबा जोंनाथ' गंथाम गंब्रैया न' मोनसेबो बुस्थुखौनो लाखिनो हायाखै आरो खेबसेनो जेबो बख'स्लाबनो हायाखै नोंसोर न'निफ्रायबो दाउ अमा मोसौ बोरमा थांजोबखाबाय सेस दैयावनो मानसिना मानसि मोनाफोर नालाय हरनि थाबाय दं जानाया हरावहाय जेबो आन्दाज मोनखायाखिसै नोंसोर खाफाल मोजां रावनिबो मानसि थानसि थैलाबायनाय जायाखिसै मानसिथ' थैनाय जाथ'वाखै आरो स्टुडेन्टफोरबो दङ दा गोरलै फरायनायफोर दङ दा उफाय गैया खस्थ'यैनो थाङो ओरै खैलामैलायाव दङ फरायनायफ्रा बे आमगुरि दङ क'क्राझाराव दं ओमफ्राय बङाइगाव सिमिटियाव दङ
दा उफाय एकदम बिराद हान्थिनांगौ जाहैबाय औ बेनिखायनो औ जोङो गारिजों थांनांगौ जायो एडजास्ट खालामलायथ'दो नोंसोरो औ उनफ्राव माबा मोनसे मोजां सुबिदा फैगोन एसे सरखारनि सायावहाय जुदि एसे नोंसोरो भरसा खालामनानै थायोब्ला माबा मोनसे सरखाराबो हेल्प खालामगोन सानदोंमोन जोंथ' दा सरखारनि सायावहाय माने न'फोर गंसे अननानै होफैयोबा मोजां मोनगौमोन आरो न'फ्राथ' बिदिसो नोंसोर बिदि दा टेम्परारि थिं खाथाबलाबायनानै दं नाङो माने मोनसे फेमिलियाव बेबायदि मोनसे सुइद'था होनदों ना सुइद'थायावहाय दा थाखा फैसाबो गैया नै न'खरनोबो मावनानै जानोबोथ' बहाय मा मावनानै जास्लाबनो हायाना हाया बिदियानो अन्थाइ गोजा माने माबा मोनसे आबाद मावथाव बेबायदिबो नङा थेवबो ओरैनो मैगंफोर जानो थाखायहाय बे खदालफोरजों माबा मोनसे जावलुनानैहाय एसे माबा नामा खिग्रा नामा टयलेटआ अ आदसा दा बिदि दंखला गंबेसे दंमोन नोंसिनावलाय दंखला गंनैल'मोन गंनै औ दा सारमोननिफ्राय फैनानै गंनै मोनफैबाय औ गंब्रै जानायसै रेहाय मोनबाय आरो दे सिगाङाव बिराद खस्थ'मोन औ हराव एकदम लांफैनांगौ गोजान जायो बै थिनि बारै फैजोबनांगौ जायोमोन ना औ ओंखाम संबाय नामा मादै मा ओंख्रि संखो ए दैयाथ' मोजां दा ना एसे माबा आयरन दंना गैया बारा मोजां गोथौआखै गोथौआखै सेबाय थानांसिगोनलाय दैयाथ' गुसु ओरैनो माबा खालामनानै लों डाइरेक्ट लोंब्ला माबा जागोन आरो बे गुसुसो जाहैबाय नै মানে কোম্পানীটো মই পেলাই দিলোঁ তাৰপিছত এতিয়া আমি এওঁলৈকে যেনেকুৱা খাইছে মই সেইটো টেষ্ট কৰি চাওঁ দিয়া নহয় যদি ট্ৰাই কৰিব পাৰিব আৰু ফ্ৰী অফ কষ্ট মোৰতো কোনো অসুবিধা নাই গুচুছে প্ৰাণীৰ প্ৰাণ হয় নহয় হয় হয় बरिया से मोनामा बेखौहाय औ उफाय गैया औ गांनानैथ' थानो हाया नालाय बे थिंफ्रा नोंसोरो माहायनिफ्राय लाबोजोबनो हाखो ना माबा सोरबा सोरबा हास्लाबदों नामा एसे हाग'दों ना बे गंनै गाहामाव गंसेखौबो हाग'बाय माखासेथ' हास्लाबाखिसै थांबाय आरो दोनाय मानाय बे खाथाबनायफ्रा एसे थाबसिन हागोन दोनायफ्राखौथ' एखौ खालामनो हानाय नङा औ मादैनो साबैसे थायो औ साब्रै थायो बे न' गंसेयावनो खस्थ' खालामलायनानै थाथ'नांगोनसै उफाय गैला माइ गायनाय दंमोन माइ गायग्रा गुयग्रा गासिबो थांजोब्बाय गायजेनबायमोनदां माइयानो गायथ'वाखैमोन औ गय बागानफोर सेस थांजोब्बाय दाख्लै फैनाय लांखांबाय सिनायदों ह दाख्लै फैनाया आदसा साफा बागान बुगान न' औ औ खस्थ' खालामनांथ'नायसै बागान बुगान दंमोन गासिबो थाइजोब्बायमोन फानजोब्बायमोन गय बागानफ्राबो खानानै फानखासैमोन गय बागाना तामुल बागान सब गय गल आरो ইমান কষ্ট কৰি কৰা নাই উপায় নাই উপায় নাই মানে নতুন লাইফ আৰম্ভ আৰু ফাৰ্ষ্ট একদম নতুন मा ओंख्रि मादै आलु ना बाथोन मैबा हमहैया नामा साबेसे नोंसिनालाय मादै बलाय औ बेहाय साबेसे थायो नों हारसिं अ उफाय गैला मादै खस्थ' मस्थ'ब्लाबो सोलिथ'नांसिगोन ना दे जादो बिस्रा बेबायदि नै न'आवहाय बेयावनो बन उन्दु ओंखाम सं बेबायदि जानांगासिनो आरो खस्थ'नो आं रायज्लायनो बेबायदि अबस्थाखौ नुब्ला रायज्लायनो उसुबिदा मोनलायलाङो आं माने एसे इमसनेल जायो जों बिसोरनो बे मा होनो सिमना खालामना होनाय बर्डार जों गिदिंगासिनो दङ ओमफ्राय ओरै साहा जोबथारनाय बर्डारावहाय नै बेबायदि दङ दा बे बिराद मोजां सुबिदा जादों दा जुदि बेबायदि लाइनाखौहाय बेहाय मोनब्रैसो मोनबावोब्ला होमब्ला बे एरियाया फुरा काभार जागोन आरोखि बेहाय 14था न'खरल'सो दङ नालाय बै खनासिं मोनसे होबाय ओरैदि होबाय नङाब्ला महायबा होबावबाय होमब्लानो मोजां काभार आप जागोन सोरबाफोर एसे मा होनो सहाय होनो हाग्राफोर ब्लकफ्राव नायसनबायदोंब्ला
बिथांमोननि थाखायहाय माबा मोनसे डनेसन होफैयोब्ला एबा नैबेखौ गावनि आखाइजोंनो बानायना होफैयोब्ला बिराद गोजोननाय जागोन आरो बिथांमोननि थाखायहाय बिराद गिदिर सहाय जागोन मानोना खोमसि खोमलावखा बेहाय लाइटआनो गैखाया बिराद सलार लाइटनि बेबायदिखौनो जुदि मोननै मोनथाम सोरबा होफैनो हायोब्ला बा हारसिं मोननै मोनथाम होफैनांलाया सासेयाव जुदि मोनसे होफैब्लाबो साथाम साब्रैसो मानसि होफैब्लानो मोजां जागोन आरोखि बिसोरनि थाखायहाय ओरैहाय एकदम हाग्रा जों हाग्रा जिङाव दंफैयो दा मैदेरना बेजों बारबोजोबोनो ओमफ्राय बिराद डिस्टार्ब खालामो आरो नोंसिना जोबथानायनि ओरैहाय ना मादै बैथिं दंबावो नामा साहाथिं आरोबाव दंबावो एबाव फैबावगोन अ बिसोरबो बे सुइदुथा फेमिलियाव हिसाब दंखासै बिसोरबो औ हाब बिसो ओरै जिङाव थानायसै बर्डारावहाय हा बे थिग जायाखिसैलै बे गेजेरावब्ला माबा मोनसे मोजां जागौमोन ना ओरै माबा माबि फैयोब्ला माब्ला औ मा थाल मोननाय बेलाय जेबो थाल मोननाय नङा औ बैयो औ दहाय रायलायनाया ए बै जिरायना थानाया अ आदसा सिगांनिफ्रायनो बिदिखा नामा ना माबा मोनसे जाया माबा गोलैनानैहाय अ ब्रेनाव नांहैबाय ओमफ्राय अपारेसन खालामबाय नैबे खुरैखौनो ए नाङा जे गसंलाबायलानो जायो जोंना ओमफ्राय सिया माथो जेबो बावाखैनो माबा नोङो थिखानानै दोननो ने हरावहाय ओरैनो उन्दुनांगौ जाहैबाय ओंखामाबो संबाय बाहेरायावहाय अखा हाला सिङाव संबाय खस्थ' खालामथ'दो उफाय गैला माथो खालामबावनो दालाय ना सिगांबो माबा खालामखाबाय नोंसिनिजोंहाय खालामखाबाय नामा बिदि बांगाल बुथारनायावलाय माबानायावलाय खेबनै जाबाय रिलिफ थानाया दाजोंहाय खेबथाम जाबाय ओरै खैला मैलाव खेबसे थाहैबाय बांगालफोरखौ माबा नै ओरै फैदेरबाय जेन'खारबा दंबावोसोनदां थैजासिम गैला एबार गैला भगबानाबो नायहरगोन बांद्राय खस्थ' होआ भगबानाबो फैगोन बिसोरो थाथ' मादै दे खस्थ' मस्थ' थाथ'दो माथो खालामनो जों जेसेबां हायो मानसि गोजाल' सफैखादों माथो जेबोआनो गैया जों जेसेबां हायो एसे मानसिफोरखौबो बुंनानै होनोसै जे नोंसोरखौ एसे नायफैबावथोंसै सिलाय जाबा सोरनि ए नोंनि दे फरायबाय था समस्त फराय मिलिटारि खार उफायथ' गैला ए जोब्बाय दायो दा मा एसे फरायसै बङाइगाव ना बङाइ दाथ' ओरै बारस' जानाय आन्दां दैजोंहाय नावजोंहाय दे खस्थ' मस्थ' फरायनायखौ नागारथारना दे मरियाथ' दैया बे समाव आजां गाजां गिदिर मोसौ अमाथ' थांजोबबाय दैयावनो गैया मानसिना मानसिल' ओंखायनो होनो आङो हरावनो मानसि सुदाय गोजावलांबाबो थिग जाबाय ओइ बिदि नङा ओंखाम जाखांलायबाय दा मा ओंख्रि जाखो नोंसिनिलाय खुमब्रा दे मिरामिसलाबो जाथ'दो ओरैनो माथो खालामबावनो ए औ दे थाथ'लायदो दे जों ओंखारनोसै दा नैबेनिफ्राय थाथ'दो दे आरो थाथ' चल' मा थांलै नोंसोर ए थादोलै नङाला बे दंखला दोनो हायाना नोंसोरबो एसे दोदेरला बै माबानिफ्रायहाय दोग्राफोरनिफ्रायसो हाजिराबो मोनगौमोन बार्थडेनि बिल' आंनिया बार्थडे उइसबो खालामाखै नों दाबो दहाय हायनोसै लानाय लामासो जाखो अ बावदों नै आयो बोराया बिसोर नोंखालै बोरायनाया नुला बिदि जायो
आंसो खिथाना लाबायदि जालायलांबाय लाजिलांबाय मा बुंबावो बिदि जालायलांबाय है बेखौ सोङो सिथालै भिडिअ लागासिनो दं ब्लग लानायाव बिदि सोंजायो रावनिबो जायाखै दा गिदिर खालामगासिनो दं सोरहाखौहाय 30 बारा खालामगासिनो दङ नङा सानाव दिनै ओंखामानो जाखाले सिंग्रा फिसा फिसा जाफै दिनै मिनि अमरिमोन गामियाव मिनि सिंग्रा थाइबा दा थाइनै आथोना दाम खमनि बार्थडेआलै है बोराय मानसियाव बार्थडे होनबाथायलै बिसोरो थेंक इउ हेपि बार्थडे गोजोननाय थाबायबा थेंक इउ दिनैनि दिनाव जोनोम जादों जाहैबाय ना 15 दिनावमोनलै भारत उदांस्रिजों लोगोसे 80 बोसोर जाबाय इयो एसे गोबां कनफिउस खालामजोब बयखौबो नालाय एक्जेक्ट माबाखौ मिथिला मानसिफ्रा बोराय माथो सानोना बार्थडेफ्रा दौनांगौ माबायदि गोलैफिनलै सामब्राम पियास मोनब्लाबो जागोन सामब्राम गैयाब्ला जोंनि गामिनि दखान फिसा फिसाफ्राव जालाबायनांगौ बिदिनो मोजां मोजांबो मोनजालायलाङो गोथाव भारत स्वाधीननि नामाव मिरामिस ओंखाम जाबायलै एफा गिदिर बिल्डिंआवबो मिरामिस सासे बोरामा आखाइ सुबायलै जायाखिसै एफा गिदिर बिल्डिंआवबो मिरामिस ओंखाम जानांगौ एफा गिदिर बिल्डिंआव मिरामिस ओंखाम जानानै आं दिनैसो फार्स्ट टाइम ना लगायना मोनजायो बेदर जाबा महात्मा गान्धी रागा जोंगोन आलासिफोरखौ बेरैनो जाहोजोबखाबाय रा अखानाया गोरोन्थिस्ला नै डेन्जारैनो नायनाय हा गिदिर बिल्डिंआव फैदोंमोनलै गैया समान जानांगोन मालिकानो बालन्दाफोरनि संसार जानाय माबासो दङरा 15 सानाव बयनिबो थाखाय नालाय दा दाउफोर अमाफोरनिबो थाखाय नालाय 12 नाम्बार बिसोरखौबो दिनै 12 नाम्बार खदालजों जावनाय बायदि जावबाय थाबाय माथो आदा उदांस्रि सानाव दाउफ्राबो बिरबायगासिनो बिसोरखौ बुथारनो हामाब्ला बे दाउदैयाखौबो देख्रुमनो नाङामोन ना बेबो बिदैया फिसा जाखायो बेदला बे गोरोन्थि जाबाय गनायनिल' माबा मोनसे नङा नोंसोरा नुनो हाजोबखायो ओमफ्राय जोङो हरनि जानायनि बेब'स्था खालामगासिनो दं ओमफ्राय पार्टियाथ' बन्द जागोन नालाय सिगाङावनो बार्थडेनि जाग्राफ्रा रेडि जोबसैनो गोजानसिनिफ्राय सफैबाय सानजानि आं सानदोंमोन देग्लायहाय माने रावबो गिफ्ट होनाय नंले ना मारा होनो ओरैहाय गिफ्ट फैखोमाबायलै थेंक इउ बिराद गोबावखासिबो लोगो मोनलायिया थेंक इउ स' माच थेंक इउ आनबक्सिं खालामनि र' आयो गस्ला गुफुरसो आं आरो ओंख्रि नांलाबायोरा ओइ तेरे स्टेन्डार्ड लाबदां माने आदाजों मिथिं जानाय बायदि लाबदां गुफुर बांसिन गिदिंबाय थायो नालाय माने कारजों बांसिन गिदिङो है बाइकजों बांसिन होनना थेंक इउ दे फ्रम बाक्सा डिएन औ नों सरि मानसिफ्रा आंनाव सोङो हो नोंनि इउटुब चेनेला मा जाखो होननानैहाय नों आपडेट होलाय बेहाय एसे सासपेन्ड जाथ'ना दङ बर्थमान 1 इयार्स टाइम होदो इउटुबा दा टिमजों रायज्लायगासिनो आंनिया एस रेजिस्ट्रेसन नांदो मोनथाम भिडिअ ओमफ्राय दा इदिनो दा रायज्लायगासिनो ओरैनो स्ट्राइक नाङाखै एस रेजिस्ट्रेसन नांदो मानसिफोरा बुंदो एस रेजिस्ट्रेसन नांबा फैफिनो होननानै दा ट्राइ खालामगासिनो नायनोसै बोरै जायो बोरै जाया जुदि बायसान्स फैफिनाबा आलादा चेनेलाव फैसिगोन आं दा वेट खालामगासिनो नेथ'दो थारमाने गोबां फेन्सफ्रा माबा मिस खालामनानै दङ मा जाखो होननानै आंनाव सोङो आरो गोबां सोंहरनायालाय मा जाखो मा माखो दा उपाय गैया माने इउटुबनिया रुलफोरा सोलायबाय थायो बेनो बहुत खस्थ' आरो दानिया मिउजिकफोरबो होनो हाया लास्टबाबो कपिराइट नाङो आंनियाबो बिदिनो 2 बोसोर गाहामनि उनाव एक्सटेन्ड फैयो आंनियाथ' उपाय गैया आरो ओरैनोल' नांब्ला जेबो नङा खिन्थु चेनेल थैद्लायनायनि फैला दुखुनांथावना डाइरेक्ट सासपेन्ड एफा गोबां 100K प्लास साबस्क्राइबार दंमोन बिराद दुखु मोनला माने गोदान खालामफिननोहाय इन्टारेस्टआनो फैया खस्थ' बिराद खस्थ' आरो इन्टारेस्ट फैया आरो 1,87,000 जाबायमोन आंना दा बर' रावै बहुत खस्थ' जायो साबस्क्राइबार गेन खालामनाया जोंनिया आरो जों दा मट' ब्लग खालामो बहुत खस्थ' जायो राइड खालामनायफोरावबो गोबां फैसाबो नांगौ जायो दा बेनो आरो
ओमफ्राय चेनेला बिदिनो वार्निं डाइरेक्ट होखायाखै डाइरेक्ट सासपेन्ड खालामना गारदो दा एसे दुखुबो मोनदो दुखु मोनाखैना मोनदो खस्थ' खालामनानै माने माबा जादों ना जोंनि बर' रावजों बुहुत खस्थ' जायो इउटुबखौ गोजौआव लांनो मानो होनबा जों स्पेसियेलि बयस सिख्ला मानसिफोरना एसे माबा समान नाङा जोंथ' नै खय बोसोर जाबोगो जोंखौ बानो सिख्लाफोरनि थाखायहाय बोसोरसेबो नाङा उपाय गैया दा एग्जाम्पल दा आदायाबो इमान माने मोजां कन्टेन्ट खालामो राइडफोरनि नङा होमबा दा जोंनिया बर'आव राइडार्स बहुत बिदिनो माने मट' ब्लग खालामनाया खम दा ओंखायनो सापर्ट नांगौ दा जोंनिया बर'फोरा माने बयसफोरखौ एसे माबायो आरो मोजां कन्टेन्टआव बेनो आरो लोगो मोनफिनगोन राइड खालामनायाबो गोबावसै माने माखासे हेल्थ इस्युआवहाय बियो लिभ लानानै दंमोन आङो जाबाय 1 इयार जाद्रायाखै जासिगोन 1 इयार गोबाव जाबायमोन आं गोबाङानो सोंदों राइड नामा थांदों होननानै रिजनाखौ नोंथांमोना मिथिबाय क्लियारनो आरो इउटिउब चेनेलखौबो मिथिबाय मा जानानै दङ अक्ट'बरनिफ्राय पुरा रेगुलार आरो माने राइडआ अक्ट'बरनिफ्राय जासिगोन अक्ट'बरनिफ्राय पुरा रेगुलार एबा राइडआ जोंनिया स' वेलकाम बेक जारा